Hello everyone, welcome back to my YouTube channel. So लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बराय हरबाय। नोंथांमोनखौ आं दिनै लांदां फोथार दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना बे लांदां फोथारखौ नायलांबानो जाबाय। ओरैबायदि लांदां फोथार नानै नाय ओरैबायदि मा बुंनो भिडिअआनो थाङा अब्लाबो बानायनो गोसो जायो, बानायबाय थायो, उपाय गैया। नायलांदो नोंसोरो जायफ्रा भिडिअखौ नायदों अननानै खेबसे लाइक होलांब्रा, लाइक आरो कमेन्ट खालाम। दा जाद्रायालै नोंसोरो ओरैबायदि मानसिना नोंसोरो बुंनानै सोर सिनायो बे दुब्लिबारिखौ खोन्थाहरनाय। ओरैबायदि मोजांखा, अखा बोथोरनि नै दोगोमखा, ओरैबायदि जाजोब्बायना बुंनो नाङा आरो ओरैबायदि। नोंथांमोनखौ अब्लाबो आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बराय हरबाय। गोसो गैयाब्लाबो गोसो गोथारै बराय हरबाय। मा बुंनो, आंना भिडिअआनो बिदिनो ससेल' भिडिअ, मिथिबाय। ओरैबायदि दुखुथिया जिउ आरो माथो बुंनो आरो। ओरै नायनो हागोन नै ओरैबो, ओरै लामा, आरो बे लामाखौ सोर सिनायो खोन्थाहर। ओरैबायदिखा नै, ओरैबायदिखा नै, ओरैबायदि दुब्लिबारि गोजालै नै, ओइथिं। सोर माइ गायखो, सोर दासिमहालागै खोथिया फोआखै, अननानै खोन्थाहरदो भिडिअखौ नायनानै। आरो जायफ्रा मोजां मोनदों चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला, आरो भिडिअखौ लाइक खालामनानै हो, आरो कमेन्ट खालाम। माथो खालामनो। ओइ बोरमाया गांसो जादों नै दिस इज बोरमा, दिस इज लामा, ओरै लामा। बेनोमोन आंनि भिडिअआ, जोबजासिम नायलांदो। माथो बुंनो आरो, गरिब अबस्था, जेबो मोजां जायगाबो दिन्थिनो हाया। बेनो आरो गोदाव सोराव लालाबाय थायो आं नै, ओरैबायदि लालाबाय थायो नै, ओरैबायदि ओइथिं